Hey there. Subscribe to my channel. जोंनि बे गोदान भिडिअ जोंनि जकिं भिडिअखौ अन्नानै लाइक साबस्क्राइब होगोन अन्नानै रिं बेल दाबायगोन जोंनि गुरै खावलायनाय लोगोफोर लेट्स गो इसका नाम सुमित मेरा नाम अस्tel नार्जारी लेकिन अस्tel भी का मतलब अस्tel ब्लॉग स्टार नार्जारी इसको सुमित बसुमतारी लेट्स गो लोगोफोर जोंनि बे गोदान भिडिअखौ अन्नानै नायगोन अन्नानै लाइक खालामगोन लोगोसे जोंना सुमित पार्टिया एसे बिबुंथि होनो सानदों बे बिबुंथिखौ अन्नानै दसे खुलुमबाय जोङो दासान्दि जोङो भिडिअ गोदान बानायनो लागासिनो जोङो आरो लोगोसे जोङो मोनसे एसां गोदोरनि थांखि माने भिडिअ बानायनो लादों जोङो एसे फार्स्ट टाइम बिबो नाथाय जों बा फार्स्ट टाइम जों जायाबो जानो हागौ थेवबो नोंसोरमोना नायगोन आरो नोंथांमोना जों 50 जन दङ मानसिफ्रा बड'लेण्डनि जों बानायनो नागिरदों भिडिअ आरो लोगोसे जोंहा दङ स्मल मिउजिक स्टुडिअ बेयाव नोंथांमोना जि गान खननो गोसो दंब्ला नोंथांमोना खनफैनो हागोन जोंजों लोगोसे जों नोंथांमोननि गोसो बायदि जों गासै मिउजिकफोरखौ होगोन जोङो नोंथांमोना जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हागोन आरो दा जोंहा आदा अस्टेला माबाफोर बुंबावो नामा खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोना नुबायबो जानो हागौ फुराना भिडिअ बायग्लिलांनाय गोसो सिमांनि रानि दुखुनि मोदै ओंखारनो गोनां बिथांनिनो सं नोंनि अननाय मोनना आंनिनो फंबाय दैमालु ब्रह्मनि सं मेगनाव मोदै बिथांनि भिडिअखौबो जों बरायनो थाखाय जों आखायाव लाबाय आरो लोगोसे जोंनिनो फाय आदित्य बिथांनि मेथाइखौबो जों भिडिअ बानायनो नागिरदों जोङो बे डिसेम्बरहालागै जोङो मोनब्रै मोनबा भिडिअखौ ओंखारहोनो थाखाय जोङो थांखि लाबाय जेरै जों बड'लेण्डनि मोनसे उदांस्रि भिडिअ बानायनो नागिरदों बेयाव नोंथांमोनाबो हेफाजाब खालामगोन अन्नानै नायफागोन अन्नानै जोंनि भिडिअखौ लाइक खालामगोन जोंनि भिडिअआ गोबां गोरोन्थि जालांनो हागौ अन्नानै निमाहा खालामगोन जोंनि भिडिअखौ नोंथांमोना
गुरैयै नायगोन गुरै खावलायनाय थाबाय so let's go सुमित thank you goodbye Bye. love you